Hello friends, आं दिनै नोंथांमोननो आंनि Flipkart, Amazon आरो Snapdealनिफ्राय अर्डार खालामनाय सामानफोरखौ नोंथांमोननो देखायनो होननानै दिनैहाय बे भिडिअखौ लाबोदों। आनबक्सिं खालामगोन आं दिनै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलां। आं बेवहाय एसे बुरजायैनो सामान बिहरदोंमोन, दा बे गासिबो मोनफैजोब्बाय। आं बेखौ दिनैहाय नोंथांमोननो देखायगोन आरो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। जाबाय स्टार्ट। गिबियाव मोनसे नायसै ना? Nasna. Ini kita orang dulu na? Apa naik ini dia mobile stand dia. Ini price bara nonga. 357 loh ini price. Dah jadi kita naik sih. Baru kuliah sih dengan. Kuliah. Islam. Kuliah baik. I don't know. Ya. Jangan macam Boria. Tapi ni macam tu. Nak. Mau dia tentu dikau. Ni biko. Ni jam apa nak kalam aja. Bini biko juga kalam kera. Ni ya. Biko jam kalam aja. Biko kalam lain. Kalam lain sedikit kalam. Ni biko. Biko mana? Biko dia kita bikin tu. Kalau dah sebagainya, itu je mari pindah bar. Kasih pun mari. Kalau. Ini biko badi. Anu technical video kalam nalai. Ini kan ni biko gan nanti sana biko bihordeng. Biko bihordeng kan ni biya. Biko biar ang para gelau kena kayak ang nabi kini ane ang terkait jotesto. Ini terkait biko bihordeng ada. Nabi mesti dah baik. Ini now. Ni biko kuning. Ni mesti biko mobile stand, selfie mobile stand biya. NBOX biya. Selfie stick. Bini price bara nonga biya. 540 nam semua beli dia. Kita main ni. Sudah kita naik. Ni saljar macam ni. Ini saljar. Nampak? Ni lekap sama macam slip macam ni. Ini warranty card. Clarification warranty card. Ni biar selfie lah tadi dia. Nanti mobile konek ni naik ni. Ini saya. Oh, kelihatan mana sih? Biko mobile lah ni boy. Lah tadi dia. Ini fine. Jangan ada je. Ada selfie lah ni biko. Fine. Selfie lah nak apa ni je boleh ni. Jadi sanjung. Macam tu enggak? Jangan. Ni saya maba biar Bluetooth on खालामनांगौ बेखौ Bluetooth on खालामनानै बेवहाय केमेराखौ जोङो नैबेयाव क्लिक खालामबानो नैबे सुइचखौ दाबायबानो बे सुइचखौ दाबायबानो बेवहाय साफायगोन आरो बेवहाय बेलेगनि बायदि बेलेग मबाइल स्टेन्डआव जोंना बेवहाय नैबेयाव पिन सोनांगौ बे पिन सोलायना नैबे ब्लुटुथ कानेक्सन खालामनानै बेवहाय सेरना होबानो डाइरेक्ट जाखायो आरो बे डाइरेक्ट जाखागोन बेनि उनाव बेनिफ्राय नैबे लाइट दं नाइटनि थाखाय हरनि थाखाय हराव बेखौ जोङो बेखौ फोजोंनो हायो नैबे लाइटखौ फोजोंनो हायो जों नै बे लाइटखौ दा चार्ज होनांगौ बे चार्ज गैया गाव कम्पानिनिफ्राय फैखानाय नालाय चार्ज होखांनायनि उनाव बियो लाइटआ पावार जागोन दा पावार गैला एसेबो नै बेखौ जों होनो हागोन ओमफ्राय बियो ओरै गोलाव जाबावगोन बियो नोंसिनि गोलाव जायो ओमफ्राय नैबे स्टेन्ड बेखौ ओरै दोननो हागोन आरो नैबेखौ फुवारनानै नैबे ओरै बेखौ दोननो हागोन आरो होमबा बेखौ जोङो दोनथ'नोसै What's the collection? Don't do bigger. This Hawaii. Like a tiger is it? Maybe a repeating about only. Repeating any. Repeating that will be a desire. She doubled the day. The beginning of the content on say, the comment is fine. Maybe. Biar hordni थाखाय मोजां हरावबो बियो लाइट दंखायो नालाय लाइटजों जोङो माबानो हायो आरो बिनि उनाव दायो नैबेखौ नायगोन जोङो नैबे जाहैबाय गारियाव लाग्रा
गोजान गोजानाव थांबाय थायो नालाय माल लायनो बेवहाय जोङो लामानि सावगारि मिथिंगानि सावगारिफोरखौ लानो थाखाय नैबेखौ लाबोनाय जादों माने गारिनि ग्लास सायाव ओरै सिथाबनानै बेवहाय रेकर्ड खालामलांबाय थानो हागोन आरो आं दा बेखौ नायनो थांफेरफिननाय नोङो बेखौ डाइरेक्ट सिखादों बिदिनो वारेन्टि कार्ड दी वारेन्टि कार्ड 1 year वारेन्टि बोसोरसेनि थाखाय वारेन्टि दं बियो नालाय नैबे गारियाव सिथाबो आरो जे ओरैजे सिथाबना दोननो हागोन गारियाव सिथाबना दोननो हागोन आरो बेखौ ओरैजे बे जेरावबो सिथाबगोन बियो ओरै सिथाबना थागोन आरो बेयो ओरैजे आंना आखाइखौ सिथाबनो नागिराखै बारा बै प्लास्टिकखौ बोखारबाय इयाव थानायखौ नैबे प्लास्टिकखौ बोखारबावनांगौ ना बोखारनांगौ बेबायदि ओमफ्राय नैलाय मानि नागिरनाया नैबेखौ मबाइलखौ जोङो नैबेखौ होनो हागोन लाफालेखौ जों मबाइलखौ ओरै होनो हाबाय नैबेवहाय ओरै जासिन आरो बेनि ओरै जासिन गारियाव गारि सायाव बिनि प्राइसआ बारा नङा 220ल' बिनि दामा 220 थाखा बेखौ आङो स्नेपडिलाव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय नैबेबो स्नेपडिल नैबे स्टेन्डआबो स्नेपडिल सेल्फि स्टेन्डआ ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे फ्लिपकार्टनि बिनिया आं दहाय प्राइसखौ खोन्थाखाबाय बेखौ दोनथ'दो जाबाय दायो जोंना मोनसे दंबावो नैबेयो जाहैबाय चार्जार मबाइल चार्जार खर' नैबे चार्जारा बुंदोंमोन ओमफ्राय नैबे सेल्फि स्टेन्डनिलाय ओमफ्राय मबाइल चार्जार खर'जों नैबे डाटा केबल नैबे डाटा केबला बेलेग जोंनि डाटा केबल बायदि नङा बियो ब्लुटुथ सिस्टेम आरो ब्लुटुथ माने बे सुमुक दङ बेवहाय सुमुकजों सिथाबगोन बियो नों बेखौ खुलिलाय बेखौ जों एक्सट्रा लानांगौ नैबे डाटा केबलखौ एक्सट्रा लानांगौ ओमफ्राय नैबे चार्जारखौ एक्सट्रा लानांगौ ज' मोनफाया बेखौ दा खुलिनो र' नैबे स्नेपडिलनिमोन नैबे जाहैबाय बेबो स्नेपडिलनिनो बेजों बे मोननै खालामखादों आङो सोनाय स्नेपडिलनि वाव बरिया नैबेवहाय मोनथाम पिन एक्सट्रा फैफादों नैबे चार्जार खर' फिसा बेखौ चार्जारनि बेलेग मबाइलनि आरो बेलेग मबाइल नैबे बे गथा सेप्ता गथा आरो ओमफ्राय नैबे मबाइल गिदिर बेबो बेलेग मबाइलनि ओमफ्राय नैबेयो सेप्ता जों जिथु बाहायबाय थानाय बे सेप्ता बांसिन बाहायग्राया नैबे आंनि मबाइलाव नैबे मिलायजों ओंखायनो नैबे दंखायो बिनि उनाव मबाइलाव नैबेखौ सोबाय मबाइलाव सोनानै देखायनाय मबाइलाव सोनानै देखायनाय फारसेसो आदाजोंसो सोबाय नैबे मबाइलाव सोबाय बे चार्जार खर' फिसाखौ मबाइलाव सोबाय नैबे बुस्थुखौ नैबे फिसाखौ बिनि उनाव नैबेयो बोसथाबगोन आरो गावनो हारसिंनो बोसथाबना लागोन आरो बेखौ जोङो ओरै बेखौबो सोफालायनाङा बे हारसिंनो बोखायो बे हारसिं बोखागोन आखाइ ओंखारनाय नैबे खर' सिथाबदों नों सोआखैना बेखौ सोनाय एक्सट्रा सोनानै देखायनाय जाबाय बेखौ हमनाय नोङो नैबेयो बे चार्जार खर' फिसाखौ बेयाव सोखाबाय मबाइलाव ओमफ्राय कारेन्टआव बेनि उनाव नैबेयो गोजाननिफ्रायनो बोगोन नै हारसिं बोलांखायो नै दा जोङो उन्दुनायफ्राव खरसायाव चार्ज होनानै दोनोबा बैदि डाइरेक्ट पिन चार्जारा थारा केबोलफ्रा गेदा गुदा जायोबा जोंना नैबे खर'आ गाज्रि जायो बेनिखायनो बियो गाज्रि जाया बियो सुमुकसो नालाय सुमुकजों बोसथाबनानै लायो बेनिखायनो आं बेखौ बिहरदों आरो जाहाथे उन्दुनायाव उन्दुख्रेबजाबाबो जेबो गाज्रि जाया बियो थल' गनानै थायो हारसिंनो ओरै गनानै थागोन ओमफ्राय नैबे फिसा पिना एक्सट्रा जाना थागोन आरो दा बे गेदा गुदा जाबा गाज्रि जाया ओंखायनो बिहरदों बेखौ जोंनि थाखाय बिराद बेस्ट बियो मोजांथार आं बेखौ बिहरदों
बेजों एक्सट्रा दंफायो पिन मोनथाम बेखौ दोनसै जों बिनि उनाव नैबावहाय आं माबा बिहरदों टर्च चार्जिं टर्च बिहरदों चार्जिं टर्च फिसा चार्जिं टर्च फिसा चार्ज जायो हारसिंनो ओमफ्राय चार्जिं टर्चजों माबा मोनसे दंखायो बेयाव नैबे चार्जिं टर्च बरियाथारना बेनि चार्जारालाय चार्जारा माजों चार्ज जायो ना मबाइलजों जायो चार्जार दंखायो बिरादनो चार्जार दंखायो बरियानो आरामथार माथो चार्ज जायो बेबो चार्जार दंखायो बेबो मोनबेसे जोङो र' मोनसे मोननैल' जों नामा मोननैनि चार्जारा मोननै चार्जारा नै कारेन्टनि गोबाव थांगोन नायो बरियाथार फिसा सान टेलेबलेबथार ओमफ्राय आं मोनसे आंनि दखाननि माबानि आंनि दखाननि स्टाम्प मोनसे अर्डार खालामदोंमोन स्टाम्प माने जोंनिया बे मा होनो थामबेद ना मा होनना बुङो बेखौ सिआइ थानायखौ बिदि नांलाया बियो बेयावनो एक्सट्रा दंखायो बे फिसा सानो बेखौहाय ओरै बख'बानो नारख'बानो जायो नै गावस्राखायो आं खाथियाव देखायनि नै ओरै स्टाम्प होबानो बेखौ ओरै बुना होबानो बेयाव सिआइबो दंखायो नालाय बे आंनि दखाननि माबाखौ बानायदोंमोन आं बे ओंखारगोन आरो दा ओरै हाबफिनगोन बेयो नै बरिया नुयोना नै दा बेयाव जाबाय बिनि दामा बारा नङा 570 गोलैदों बियो स्नेपडेलनिफ्राय बिहरदों आं बेखौ अर्डार खालामबा जोङो मोनसे बहियाव माबायदि नांगौ डिजाइनखौ लिरना हरखानांगौ बिनि उनाव गावसोरो कनफार्म खालामो फन खालामनानै सोंहरो माबायदि नांगौ बेसेबां साइजनि बेखौ सोंहरनानै कनफार्म खालामना बेखौ स्पिड पस्टआव हरो आरो दा बे थांबाय बिनि उनाव जोंनाव मोनसेल' बुस्थुल'सै लास्ट बेनो लास्ट जिबौ बे जाहैबाय माइक्र'फन आं माइक्र'फन बिहरदोंमोन होनबा आं बायदिसिना भिडिअ बानायबाय थानायाव माने जों मबाइलखौ एक्सट्रा लानानै केमेरा खालामोबा मोजां खोनाया भइसआ बेनिखायनो आं नैबेखौ बिहरदों नैबेखौ माने मबाइलाव सोनानै एबारनिफ्राय भिडिअ खालामनो हासिगोन आरो आङो बेयो माइक्र'फन आं ब्लुटुथनिखौ बिहरनो नागिरदोंमोन खिन्थु ब्लुटुथनिया एसे दामा बारा नैबेयो बिनि प्राइसआ 220 गोलैयो बेनाबो 220ल' एकदम खम रेटनि आं दा माने उन समफ्राव आंनि भिडिअफ्रा एसे बारायोबा आं मोजां कुवालिटिनिखौ बिहरगोन दा नैबे जास्ट बेखौ बानायथ'नो थाखाय बेखौ बिहरदों आरो दा नैबेनो 220 बिनि रेटआ आं बेखौ एमाजनाव बिहरनाय एमाजनाव दा बेखौ दोनथ'बाय दा गासिबो नायजोबनाय जाबायना बेखौ नायजोब्बाय दा बेखौ नायजोबबायना गासिबो नायजोब्बाय नैबेखौ मायदि दोनो बेखौ मोजाङानो नुदों जेराव मेराव लांफाजागोन खेबनो हागोन हारसिंनो खेबनो हायो बेयाव ओरैजाय थन्थाइ जाजोबो बेखौ माने बेगफ्रावबो सोनानै लानो हायो आरो अबेबा थांबा फिसा जायो नालाय बेखौ जों बेगाव सोना लाना थांनांगोन आलासि जानाय बायदिसिना अबेबा सावगारि मिथिंगानि सावगारि मोजां नुयोबा जों बेखौ लाना थांनो हागोन सेबखांनो हागोन आरो दा मोनबेसे बुस्थु जाखो बेयाव गासै बेयाव मोनबेसे दङ मोनब्रै मोनबा 6-7थासो माल अर्डार खालामदोंमोन गासिबो मोनफैजोब्बाय ओमफ्राय मोनसे आङो बे माइक्र'फनखौनो एसे बे जेरै माबायाव निउस चेनेलफोराव होनाय गिदिर दंना बेखौ बिहरदों दा बियो फैगासिनो दं स्पिड पस्टआव सानथाम सानब्रैसो उनाव मोनफैगोन बेखौ मोनफैबा नोंथांमोननो आं देखायगोन आरो नैबे जाखिनि आं माल बिहरदों अर्डार खालामनाय बेनि आं लिंक्सफोरखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना अर्डार खालामनो गोसोबा आंनि बे डिसक्रिपसनाव थांनानै नायनानै अर्डार खालामनो हागोन स्नेपडेलनिखौबो होगोन ओमफ्राय आरो एमाजननिखौबो होगोन फ्लिपकार्टनिखौबो होगोन आङो नोंथांमोनाबो नैफोरबायदिखौ बिहरनो हागोन बेफोर जोंनि थाखाय बिराद मोजां बिथांमोना इउटुबारनि थाखाय बिराद मोजां बियो ओमफ्राय नैबे मोनसे चार्जारा बिराद मोजां बियो चार्जार पिना बे गाज्रि जाया मानो होनबा बे स्मुथनिसो नालाय ओरै होबानो हारसिंनो बोलांखायो दा बेफोर बिराद मोजां ओमफ्राय नैबे मोनसे स्टामा आं बेखौ आंनि दखाननि थाखाय बानायदोंमोन आंनि स्टरनि थाखाय बियो बिराद बरिया ओमफ्राय नोंथांमोनाबो गामिनि बा माबा मोनसे रायजो हौवानि
स्टाम्पफोर बानायनो हागोन प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमफ्राय राउन्ड स्टाम्प बेफोरखौ गासिबो बिहरनो हागोन आरो बे माबायाव स्नेपडिलाव स्नेपडिल मा मामोनथाय बियो स्नेपडिल ना स्नेपडिलाव बिहरनो हागोन आरो बेखौ बिसोरो सोंहरनानै नोंनो माबायदि साइज नांगौ आरो बेसेबां गिदिर नांगौ आरो मा वार्डनि नोंथाङा बेखौ लिरना हरनांगोन आरो राउन्ड स्टाम्पा राउन्ड बोनानै मोनसे केमेरा खेबनानै बिसोरनो हरनांगोन आरो गावसोर फन खालामबा बिहरगोन बे एड्रेसफोरखौ मा नांगौ बिनि लिंक्सखौ माबायदि अर्डार खालामो आं होगोन डिसक्रिपसनाव दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम अननानै साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय खुलुमबाय